So hello logofer, good evening to you all logofer. So nonton थाखाय मोनसे भिडिअ लाना फैबावलायबाय आरोना लोगोफोर। थ' बे भिडिअ जादों लोगोफोर नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो माने बुजिखाबाय आरोना जे बिनानाव नाफाथिया माने सरि बिहरबाय आरोना माने क्लारिफिकेसन होबाय होननानै सानदों आरोना नोंसोरो। माने बिथाङा गावनि चेनेलजोंहाय माने क्लारिफिकेसनखौ होबाय आरोना बिथाङा माने थार बाथ्राया मा थ' बिथाङा होबाय आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना बेनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर आं दिनै बुंनो साननाया बेनो जे भुला बयहाबो जायो नङा नङा, आंनाबो जायो नोंनाबो जायो। थ' बेखायनो निमाहा होलायनांगौ आरोना लोगोजों लोगो आरो जों बर'जों बर' नङा नङा। थ' बेनो आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों थ' कमेन्ट खालामहर। बिथांखौ माने निमाहा होबायना होयाखै नोंथांमोना थ' कमेन्ट खालामहर आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर मा होनबावनो ना सोरखौ भुला बयहाबो जायो, जे जायाबो बुंनो हाया, जे फर्सबो खालामथारनो हाया रावखौबो, बयहाबो भुल जायो। मानोना जोंबो मानसि बयबो मानसि नङा नङा। थ' बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामहर लोगोफोर। थ' नोंथांमोनाबो बिदि जानो नागिरदोंबा माने नोंथांमोननि जायगाफ्राव बेफोरबायदि जायोबा नोंथांमोना बेखौ स्टप खालामनो नाजा आरोना। बेफोरबायदिनो माने हमनो नाजा आरो बेफोरबायदि बुदला बुदलि खालामनाया गाज्रि आरोना। बुंनो थाङोबा अनेक गाज्रि बियो मालाबा समाव अबावबाफोर नांनानै दो थायोबा नैबेफोरबायदि आरोना। बेखायनो बुहुत इम्परटेन्ट आरोना बियो। माने सोरखौबा हमोबा बेफोरबायदि गामिफ्राव हमनानै मोनोबा बेफोरबायदि दोखो दोखो बुस्लायस्लाय माने दाबसे जायगायाव हमनानै दोन नङा नङा। आरो नांगौबा बिसोरनि बिमा बिफानि मोखाङाव माने फंसे फंनै सौबा आरोना। थ' बेफोरबायदि आरोना। बेखायनो माने गावजों गाव निमाहा होलायनो थानांगौ आरोना। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। आरो बिनानाव नाफाथिखौबो माने नोंथांमोननिफ्राय निमाहा होदो। स' जों बर'जों बर' आरो बिथाङा भिडिअखौ हगारफिननो हानाय बायदि माने बिथांखौ माने लामा देखायना होफिनदो। थ' थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर।